गुड मर्निं लोगोफोर खुलुमबाय बय मैया ब्लग बानायनो मोनासै माने मोनासेयाव एसे खामानियाव बिजि दं दिनैबो एसे बेरायनो फैलायबाय माने खालामनो बेरायफैनो गाइस बिराद गरम ना दा बर्थमान बोथोरा न'आव बोरिं जाबाय थानायखाय माने गेटआव दसे फैलायबाय जों बेरायनो नै गेटआव आंनि ब्लगाव नोंसोर बेग नुखाबाय दुगैनो होननासो फैदोंमोन गामसा बायदिसिना लाफायाखैना बेनि थाखायनो दुगैनो जानाय बेयाव ओरैनो मोजाङानो थान्दा गोलोम बोथोरावलाय माथो खालामनो नङा होमबा जेराव थांनानै माने मोजां ब्लग बानायनो बायाखै गाइस बेफोरबायदि ब्लगखौ नायदो आरो ना अननानै जाम बिफांनि जामा थायबाथाय जिबायदि फ्राव दाखालि आं नोंसोरनि बे जायगाखौ देखायखाबायमोन खिन्थु ओइ दैमा सेराव थांनानै देखायखायोमोन आं नोंसोरनो देखायनो दैया बिराद मोजां स्रां स्रां पुरा माने साफा खैजोमा बाहा माखाया नायनाय सोरबा खैजोमा हानदोंमोन बायदि मोनदों आं हाननानै बाहा गैया आलासिनो खालामना गालांदों गाइस नोंसोर खैजोमा बिदि जानो मोजां माबायदि खालामना गालांदों खैजोमा बिदि माबायदि एकदम माने फिसा माखाया आलाय सिलाय आरो फारसेथिं खैजोमा माखाया बोरैबा मोनोलै जानो सिरिखैसो ओंखारलांनि र' आं नोंसोरनो देखायनो ओरै गाहायखैसो ओंखारलांनानै माबायदि दैखौ एसे दांना फैनो दैखौ बिराद दांलायलायनो लुबैदों नायनाय दैया मार स्रां स्रां जादों ना मार गुसु दैया मार गुसु दा साबोनफोरबो गैखाया ओरैनो माजों जायगाफोरा नायनानै गासिबो दैया ओरै बोहैबोयो हाग्रानिफ्राय दैया ओरै बोहैबोनानै ओरै थाङो गोजौआव थांसै बारा गोबाव थांसै बेफोरावबो नङा होमबा रावबो गैया नै स्रां स्रां रावबो गैया आरो एकदम माने हारसिं जुदिया माने बरिं जायोना होमबा इटाव बेयाव फैनानै जिरायनो रिलेक्स खालामनो बिराद जायगायाव सिरियाबो नै गोदोनि दिनाव बानायनाय जों जोनोम गैया केमेरा इदि नुयोना वाव केमेराया बारा मोजां जानाय नङा होमबाबो आं माने देखायबाय आरो केमेराया बारा मोजां जानाय नङा एसे गुबुंले जादों होमबाबो आसा खालामो ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै लोगोफोर ओरैबायदि बुंनाय जायो थांनोबाथाय दंफां नांगौ होननानै दंफां गैयाबा थांना थायानो माथो रावबो मानसिया बेफोरबायदि नै नाय गोलोम बोथोराव दा दंफां लाइफां गैयाबा जों माबायदि मा खालामगोन माने गतिके जोङो दंफां लाइफां दानफायनायनि सिगां जों सानफ्रामबो फांसे फांसे दंफां गायनांगौसो हायोबा ना गायनांगौसो बिदिनो दानि दंफाङा जुदि गैयामोनबाथ' जों बेयाव जिरायनानै थानो हानाय नङा नै अदाबा नै सोरबा इयाव खाना जादोंमोन खाना जानानै प्लास्टिक माखौनो आलाय सिलाय खालामजोबना गालांदों इमान साफा जायगा इयो जिरायना थानो इयाव मानसिफोरा प्लास्टिक बायदिसिना गालांनानै एकदम आलाय सिलाय खालामो दैया लेथ्रा जाजोब्बाय बे दंफां फांनैया जुदि गैयाबाथाय ना गाइस दंफां फांनैया जुदि नागिरनानै जिरायनाबो थानो हाखानाय जुनारफोराबो जिरायना थानो हानाय नङा मानसियाबो थानो हानाय नङा जुनाराथ' जेरैबो बेयासना थानो हागोन मानसियाथ' हारसिंनायसो नङा गिदा इदि आरोना गाइस ब्लग गाइस माबायदि जाखो नायनानै खोन्थाबानो जाबाय आङो मोजां मोजां ब्लग इदि लाबाय थानो सेस्था खालामगोन आङो ब्लगखौ सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर माने मोजां मोजां जायगा देखायबावगोन आं नोंसोरनो स' माने दासो आंबो गोदानसो नालाय आंनि माने मोनसे चेनेल दंमोन इ चेनेला बारा माने ग्र' जायैखाय आं माने सेकेन्ड चेनेल खुलिदों ब्लग नायलाय माबायदि नुयो गेटआ वा बैयाव बारैबाय थांनो हागोन या आसोल वा बेल ग्रिन नुदोंलै वाव बेफोरबायदि बिफांखौ जों फांसे फांसे गायना दोनबाय थानांगौ नुदों बेल नुदों होनदों नाइस गाइस नोजोरा दैया मानिफ्राय बोहैबोदों नाया माने ओरै बोहैना थानानै ओरै बोहैख्लायनानै ओरै हाबलांदों दैज्लां बोथोराव इयाव दैया जमा जाबाथाय नुयैहालागै फैयो दैया मिथिबायना दैयाव जमा जायो दैयानो एकदम बेफोरलागै फैयो दैया दा दैज्लां अखा हायैखाय माने दैया एसे खम जाना दंथ'यो दैयानो गैया इदि नायनो हागोन बेफोराव ओरै बारनानै बारै ओंखारलांबाबो माने जेबो जानाय नङा गतिके आं एसे साबधान एसे ब्लगखौ बानायदों आं माने एसे गिसोराव बायसान्स जुदि माने नानै मिथिनाय माबायदि एकदम दा जों केमेराया बारा मोजां नङा दा इनो गेटआ गाइस लोगोफोर नाय ब्लगा बेफोरबायदि जासिगोन नङा होमबा नोंसोरो एसे सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर इयाव सोरबा सोरबा मोसौ दुब्लियाव मोसौ होयो नै खिजाबो मोसौ होयो स' गाइस माने जायगाफोरा माने जोंनियाव बे दैमायाव मालाबा दुगैनो फैगोन दे बेजों दैमायाव दुगैनो फैगोन सानस्रिगोन बै दैमायाव मोजां जागोन इयाव मालाबा दुगैनो फैगोन स' माने न'आव ओरै थास्लायस्लाय माने मा खालामनो खामानि दामानि जेबो गैखाया गाथोन दंलै इयाव मोनसे दैमानि गाथोन दंना ओरै ओंखारख्लायोना मानसिफोरा ओंखारख्लायनो हायो दुगैयोबो ना दा जोङो दिनै आं इउटुबाव एक्सप्लर खालामगासिनो दैमाखौ नैखिजा नै दैयानो गैया नैखिजा दैयानो गैया ओइखिजासो दैया दङ गेटखौनो एक्सप्लर खालामनाय बायदि जाबाय दं आं माने मा खालामनो बेखौनो दिन्थिनाय रखम जाबाय दं माने जेरावबो थांनो हायाखै ब्लगखौ बानायनोबो ब्लगाथ' बेफोरबायदि जासिगोन आं इयाव फैयोबाथाय ना नैखिनि एरियाव फैयोबाथाय माने साबोन बायदिसिना लाना फैगोन आं साबोन बायदिसिना लाना साफा खिन्थु जायगाया एकदम स्रां स्रां थान्दा नाया माने माबायदि ओइ एल पि स्कुल क्लास जाबाय दं इयाव जोंथ' जे फरायनो नालाय बिउटि नेचारेल पिक्सार जाहैबाय जोंनि भिलेज ब्लग मा खालामनो बायदि बेखौनो नायदो अननानै सापर्ट खालामदो फल' खालामदो आरो थाबैनो 1K जानायाव गाइस थाबैनो 1K साबसक्राइबार जानायाव एसे हेफाजाब होबानो जाबाय आङो बेयाव थायै थायै बरिं मोनथारबाय माने थांसै दा न' फारसे माने 12ता जासिगोन 12ता जिरायना थानो हाबाथ' मोजाङानो